उदालगुरि कलेज इउनिट एबसु आरो बसलिस बिनि बिथांमोननि बानजायनायाव दिनै उदालगुरि टाउननि जे बिष्णुराभा कृष्टि संघ बेवहाय बर' फ्रेशमेन ससियेल डे बेखौ लानाय जादों। बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जिथु सासे मानसिनि बयनिख्रुइ इम्पर्टेन्ट मोनसे स्टेज बे जायफोर दायो फंबाय बिनानावमोन जेखिनिखौ आं बेयाव लोगो मोनबाय जाथि थांनाय थैनाय जाथि दानायनि समस्त माने बाथ्राफोरा नैबे समाव जुदि सावरायनानै मोनसे बिथांमोननि लाइफआव जों जुदि सोनानै होनो हायोब्ला माने जाथिया मोनसे गोथों लामाजों थांनायनि मोनसे खाबु बे समावनो थायो। दा बेखाय आं बे लाइमोनफोरखौ लोगो मोनफैनानै खोब माने गोजोननाय मोनदों। बिथांमोनजों जोंनि जिखिनि सोलिबाय थानाय जे समस्याफोर बेफोर गासै समस्याफोरखौ सावरायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दिनैनि बे फ्रेशमेन ससियेल डेनि गेजेरजों आं खावलायगोन जोंनि जायफोर फंबाय बिनानाव बिथांमोन जायफोर माने दायो सोलोंथाइ लागासिनो दङ बिथांमोना जाहाथे माने जिखिनि गावनि केरियार दानायाव जाहाथे खोब गोख्रों भाबे हार्ड वर्क खालामो आं बेखौ बिथांमोनसिम हास्थायगोन आरो खावलायगोन। दिनै जोंनि गेजेराव गोबां बेबायदिनो फैगासिनो दङ जे बुंनो थाङा ड्राग्स जौ आरो गोबां माने मबाइलफोरखौ मिसइउज खालामनाय बाइक उरायदाव होनाय गोबां बेबायदि माने थासारि जोंनि गेजेराव दङ। बेफोर गासैखौ बिथांमोना जाहाथे माने गोजानाव थानानै बेफोर गासैनिफ्राय गोजानाव थानानै गावनि केरियार दानायाव जाहाथे गोसो होयो आं बेखौनो साफ्रोमबो फंबाय बिनानाव बिथांमोनखौ खावलायगोन। आरो बेजों लोगोसे बिथांमोननिफ्राय बर' हारिया साफ्रोमनिफ्रायबो मोनसे नङा मोनसे कन्ट्रिबिउसन मोनलांगोन हारि दानायाव हारि फोथांनानै लाखिनायाव आं बेखौनो मिजिंथिदों। बर' सोदोब बाख्रियाव बाहोनायाव बर' फिसाफोरा दिनै बेसेबां साखाफारा दिनै जिथु आसाम गभर्नमेन्टनि जि मोनसे पलिसि जे क्लास 6निफ्राय बा क्लास 6आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव फोरोंनायनि जि मोनसे थांखि दा थोंजोङै जों नुनो मोनो जे बेनि गेजेरजों बर'नि जिथु सोदोब बाख्रि बेयो माने गोमालांगोन जथेस्थखिनि खमिगोन। खारन जिखिनि मेथामेटिकेल टार्मिनलजि साइन्टिफिक टार्मिनलजिफोर जिखिनि दोङो बा साइन्सआव जिखिनि टार्मिनलजिफोर जों बाहायो बर' रावै बेफोर गासैबो जोबलांगोन। खारन इंराजि जानाय लोगो लोगो बेखौ इंलिसाव बाहायजोबनाय जागोन। नों प्लास माइनास माल्टिपोल बेफोरो जुदि नों बर'आव जोङो माने दाजाब दानख' बेफोर बाहायनाय जायोमोन खिन्थु बियो प्लास माइनासाव फैगोन माल्टिपोलाव फैगोन होमबोला दाजाब दानख'खौ जों माहा बाहायगोन बेखौथ' जों खुनु दिना बाहायनाय जानाय नंला। अब्ला आल्टिमेटलि जोंनि बर'नि जिथु बिजाब बाख्रि बै बिजाब बाख्रिनिफ्राय बेफोर गासै सोदोबफ्रा लासैनो गैया जालांगोन। दा अब्ला थाङै थुङै जोंनि बर'नि जिथु माने सोदोब बाख्रि बेयाव खोब माने गेदेर मोनसे खहा फैनो थांगासिनो दङ। आरो बेखौ बे बिजाब माने जिथु सोदोब बाख्रि बर'नि सोदोबफोरखौ बासायना लाखिनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफादा गोख्रों भाबै खामानि मावगासिनो दङ। आरो बेफोर गासै खामानिफोराव माने आङो लोगो लाफानो थाखाय आं खावलायगोन दानि जिखिनि इयुथ्सफोर दङ जिखिनि कलेजाव फरायबाय थानाय हाई सेकेन्डारि डिग्रि जायफोर माने फरायसाफोर बिथांमोन बयबो आवगायबोनांगौ बर' हारिखौ माने दानायनि थाखाय बर' रावखौ फेहेरनायनि थाखाय बर' सोदोबखौ फेहेरलांनायनि थाखाय बयबो आवगायबोनो नांगौ आं बेखौ खावलायगोन। उदालगुरि फरायसालि कलेजाव फरायनाय जे फरायसा फरायसुलिफोरा बांसिन गाज्रि मुवा बेसादजों बांसिन थानायखौ बेनि सोमोन्दै बियो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै ओरैनो बेबायदि गासै एन्टि ससियेल जिखिनि एक्टिभिटिफोर नों जौ लोंनायनिफ्राय लानानै ड्राग्स गान्जा माने सिगाङाव खोब बेबायदि गैसोआमोन खिन्थु दायो जि नुदों बेखौ मोनसे जोंनि लाइमोनफ्रा मोनसे ट्रेन्ड हिसाबै लादों बायदिहै मोनलायलाङो जे मोनसे फेशन ड्राग्स जानाया मोनसे फेशन
जौ लोंनाया मोनसे फेशन बेबायदि टाइपआव लानायखौ जों माने एसे फिल खालामदों दा गतिके बेफोरनिफ्राय गोजानाव थानो नांगोन कारन बियो अकल डिस्ट्राक्शनल'सो लाबोयो माने डिस्पाइट अफ माने डिस्ट्राक्शन बियो खुनु मोनसे कनस्ट्राक्टिभ जेबो जोंनि लाइफआव लाबोआ जों जुदि लाइफआव जोङो गावनि आथिङाव गसंथानांगौब्ला जों गासै बेफोर गाज्रि मुवानिफ्राय जों गोजानाव थानो नांगोन आरो गावखौनो माने एसे सेफ साइडआव लाखिनो नांगोन मालाबा माने जोङो लोगो फोगैबाबो बेबायदि माने गाज्रि एक्टिभिटिफोराव गब्र'यो दा बेफोरनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि फंबाय बिनानावमोनखौ आं खावलायगोन जे लोगो चुज खालामनायावबो जाहाथे एसे सांग्रां जायो नङाब्ला इउ केन नट इनभेस्ट योर सेल्फ टु आ रं पिपल नों जुदि गावखौनो गाज्रि मानसिजों जुदि नों इनभेस्ट खालामना दोनोबा बियो नोंखौ एकदम टुक्रा टुक्रि खालामलांगोन आरो जाय माने टुक्रा टुक्रि जै नों जाबाय बेखौ रिपेयार खालामनो थाखाय बियो बोसोर नांनो हागौ दा अब्ला बे जुदि नों रिपेयार खालामनायावनो गासै फरायनायनि जिबना फरायनांगौ जुदि बयखा जुदि बारलाङोब्ला अब्ला मा समाव नों फरायगोन दा बिनि थाखाय बेफोर गासै गाज्रि मुवानिफ्राय गोजानाव थानो नांगौ गावनि आथिङाव गसंथानो गावनि जिथु माने थांखि गावनि आथिङाव गसंथानो थाखाय नोङो होसोगोर मोजां माने केरियार दानानै लागोन बिनि उनाव माने नोङो जिखिनि मावनांगौ हाबाफारि जाथि सार्भ खालामलांनांगौ नोंनि बिमा बिफाखौ सार्भ खालामनांगौ नों न'खर परियाल दानानै मोजां संसार जालांनांगौ बेखौ कन्टिनिउ खालामलांनो आं जोंनि बे गोदान बे बरायनाय फोरबोआव आं बेखौनो बुंनो सानदों जे जिहेथु जोङो दायो दानि जुगाव नुनो मोन्दों जे गथ'फ्रा फैयो बिमा बिफाखौ बुंनानै जे आं कलेजाव थांनि होनना खिन्थु इसोर जों नुनो मोनो जे इसोर कलेजाव फैयाबासिनो बहाबा दखानाव थायो हाबनानै थायो एबा बहाबा इसोर बेरायनो थाङो रिजर्टफ्राव मायाव खिन्थु इसोर नाम लानानै फैयो कलेजनि नाम ओंखायनो जोङो दायो बुंनो सानो जे बे गोदान फरायसाफोरखौ दे बेफोरबायदि खालामनाङा आरो लोगोसे कलेजफ्राव मोजां एटेन्ड खालाम मानोना जों दायो नुदों लाइक बुहुतनो रिजाल्टनि प्रब्लेम जाबाय थायो बेयाव जोङो सार्भे खालामनानै मोननाय मथे रिजाल्टफ्रा 100%आव ओरैजाय बुहुत खमनियानो कलेज लेभेलाव पास जायो खिन्थु इसोर जाय मानसिया पास जायो इसोरजों दावराव खालामफायो गाव गावनि मार्कखौ नाया बेराय फाल्तु खालामहैयो ओंखायनो जोङो बे जिथु दिनै बरायनाय फोरबो बेयाव जोङो गथ'फोरखौ मोनसे लाइभैनो मोनसे बे प्रग्रामजोंनो जोङो देखायलांनो नागिरो सानो जे कलेज लेभेला मारै जायो कलेज लेभेलनि प्रग्रामा मारै जायो प्रग्राम खालामनानै बेफोरबायदिनो लाइक इन्जयमेन्टआव लानानै मारै मोजां मार्क लाबोयो बेफोरखौ जोङो बेयावनो माबानो सानो बुजायनो सानो बे प्रग्रामावनो बेयाव आलासि महरै जोंनि बे डिस्ट्रिक्ट एबसु कमिटिनिफ्राय दंफैयो जोंनि कर्नेलियुस सार आफादगिरि बिथां आरो लोगोसे दङ जोंना पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि आदा नेरसोन बर' आदा बिथांमोना दंफैयो आरो जोंनि बे उदालगुरि दख'रा आनसलिकनिफ्राय दंफैयो प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि आदा रन्जन आफादगिरि ओमफ्राय जोंहा दङ आदा दैथुन नेहाथारि फरायसाफोरा थुबुर जादों जोंनि बेयावहाय जिथु जोङो बड' स्टुडेन्ट लिटारेसि ससाइटि आरो इउनिट एबसुजों जमा मोनसे लोगो नांनानै बे बड' फ्रेसार्स होनायखौ खुंनाय जायो बेयाव जोङो खाथि खाला थानाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव टटेल 8टा कलेज थायो बेनि गासिबो जोङो बर' स्टुडेन्टफोरखौ जोङो बेयाव लेंहरो आरो इसोरखौ बरायनाय जायो बेयाव बिनि सायाव जोङो बुहुत बेफोरबायदिनो जोङो एवारनेस प्रग्राम सालायो कलेज लेभेलाव जेरै जोङो बर' फरायसा थुनलाइ आफाद लोगोसे इउनिट एबसु आरो लोगोसे जिथु जोंनि कलेजनि इउनियन बडि थायो जों बेसोरजों मोनसे मिटिं लाना एबा सावरायनानै जोङो बुहुतनो सेस्था खालामो जे क्लासरुम थांनानै मोनसे एवारनेस प्रग्राम लानाय आरो बाखि जोंनि बे एबसु कमिटि जिथु डिस्ट्रिक्ट एबसु कमिटि आरो लोगोसे जोंनि बे आनसलिक एबसु कमिटि बेसोरजोंबो जोङो खावसे खोथाखौ सावरायनानै जोङो खावसे दखानफ्राव सिगारेट जौ जुवा लोंनायफोरखौ जोङो मोनसे एडजों नायनानै बेफोरखौ जों बादा होनाय जायो आरो बे कलेजफ्राव क्लासरुमाव हाबनानै जोङो मोनसे बुजायहैनाय जायो जे इसोरखौ बेफोरबायदि खालामनाङा मानाङा होनना बेफोरबायदि जों एवारनेस प्रग्राम लानाय जायो आरो